तो गाइस नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां नाय आरो मोजाङै खोनासंलांबानो जाबाय मा बुङो आरो भिडिअखौ एसे लाइक खालामबानो जाबाय आरो गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट खालामनो बावगाना किन्तु आरो जायफ्रा चेनेलाव गोदान हाबफैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बिदिब्ला बांद्राय बुंबाय थाला भिडिअखौ जागायजेननोसै ना मा होनो No. ओ भाई मारो मुझे मारो जाम्बि मानसि गाव गावनो बुना लायोलै बेलाय सिथौलाय बेफोरबायदि मोनालै गाव गावनि सिथौ बुना लानो कौन है ये लोग कहां से आते हैं ये दानि सिख्लाफ्रा बे मोसौ हासुदै लोङै डेन्स खालामनायल'लै मा बुंबावनो माखौ गल'ल' नायबाय थाखो लुगैबायसो खोमा मा एसे मैयालै लुगैबायसो खोमानो माखोबा लुगैखो दाबा समझ रहे हो ना मोनथिला दे माखो लुगैखो बिसोरो माखौबासो लुगैदो खोमालै बिसोरो खत्म गिदी तार नहीं माखौबा मा गिदिर नुखो बिसोरसो मिथिसिगौ आरो माखौबा नुदों बिसोरो गिदिरथारनो माबेबा गिदिरथार बे हेडलाइटखौनो बुंनो बायदि मोनदों आं गिदिरथार होननानै होआ आङो ओरैनोबा थाइनैल'खा आंहा होआ आङो ओरैनोबा थाइनैल'खा आंहा ओरैनोबा थाइनैल'खा बिहा मानोथो बिबाय दङलै बे थाइनैल'खाखौलाय थाइनैल' माबेबा थाइनैल' बिसो मिथिसिगोन आरो तो गाइस दिनैनि भिडिअ बेखिनिसै भिडिअखौ जुदि नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय भिडिअखौ एसे लाइक खालामबानो जाबाय आरो गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट खालामनो बावगारना आरो जायफ्रा चेनेल गोदान हाबफैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो बे आंनि बड' टिभि चेनेलखौ नोंथांमोना जुदि नुवाखैबा बे डिसक्रिपसननि लिंक होनाय दङ नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय गाइस बाय